हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों एसएससि निफ्राय जोंहा गासै 12,000 निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय फरायनाया बेसेबां जानाय जानांगोन बैसोआ बेसेबांसो नांगोन सेलारिखौ नोंथांमोना बेसेबांसो मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे सिलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरखादों दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना गासिबो साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बिनि थाखाय बयबो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा जोंहा लोगोफोर साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ मैया ओंखारना फैदों नोंथांमोना थारिखखौबो नायनो हागोन नै 2 मे दा बिनिफ्राय बे जाहैबाय जोंहा नटिफिकेशना दा जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया मैयानिफ्रायनो जागायजेनबाय दा बिनिफ्राय जोंहा नैबे जुननि 22 तारिखसिम थागोन जाहैबाय अनलाइन एप्लाइ खालामनाया दा बेनिखायनो नोंथांमोना दायो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हायोसै आरो बिनिफ्राय नोंथांमोना पेमेन्ट होनालासिनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जों एसटि फोरनि थाखाय जोंहा रिलेक्सेसन होनाय दङ दा बेनिखायनो नोंथांमोना रिलेक्सेसनसो होनलायलांबाय ना एगजेम्पसन होनाय दङ आरो एससि एसटि फोरनि थाखाय जों पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया जोङो फ्रियावनो एप्लाइखौ खालामनो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे कारेक्सन खालामनोबो हागोन जाहैबाय जेनेबा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव जुदि माबाफोर नोंथांमोना मिस्टेक खालामोबा नोंथांमोना गावनि एप्लिकेशनखौ कारेक्ट खालामनो हागोन जाहैबाय जुननि 29 तारिखनिफ्राय जुलाइनि 1 तारिखसिम नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन दा बिनिफ्राय जोंहा बे मोननै रोखोमै एग्जामा जायो मोननै रोखोमै सोलायलांबाय जोंहा मोननै खेबनै कम्पिउटार बेस एग्जाम जायो गिबियावनो टियार 1 जोंहा एग्जाम जागोन बिनि उनाव टियार 2 जोंहा कम्पिउटार बेस एग्जाम जागोन जायफोर नोंथांमोना टियार 1 आव क्वालिफाइ जानो हागोन नोंथांमोना टियार 2 आव माने एग्जामखौ होनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेहाय जेबो इन्टारभिउ लानाय जानाय नङा मात्र जोंहा खेबनैल' कम्पिउटार बेस एग्जाम जागोन एमसिकिउ टाइपनि दा बेखौ निसय नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनि उनाव जोंहा टाइपिं टेस्ट बायदिसिना जायो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरगोन आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो बावगारबायसो बेनो जाहैबाय जोंहा कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जामिनेशन 2026 दा बेनि जाय गोबां बे माने एग्जामिनेशननि जोहै गोबां साख्रिनि भेकेन्सिखौ फिलआप खालामनाय जायो दा बेवहाय जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सिफोरनि नामफोर दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नायना लादो नै बैसोआ बेसेबां जानांगोन 18 बोसोरनिफ्रायनो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन दा जोंहा बेहाय गोबां साख्रिनि भेकेन्सिफोर दङ जेरै एसिस्टेन्ट अडिट अफिसार दङ एसिस्टेन्ट अडिट अफिसार बेलेग डिपार्टमेन्टनि बे स्टेटनि जाहैबाय बियो एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार दङ एसिस्टेन्ट सेक्सन अफिसार दङ बेलेग बेलेग डिपार्टमेन्टआव बेलेग बेलेग मिनिस्ट्रियाव नोंथांमोना बे सेन्ट्रेल सरकारनिसो साख्रि नालाय दा बेनिखायनो मिनिस्ट्रि बबेबा मोनसे गिदिर डिपार्टमेन्टआवसो नोंथांमोना खामानिखौ मावनो मोनगोन इन्सपेक्टर इनकाम टेक्सनि इन्सपेक्टर नोंथांमोना मोननो हागोन इन्सपेक्टर सेन्ट्रेल एक्साइजनि नोंथांमोना जब मोननो हागोन गोबां माने गिदिर गिदिर माने साख्रिखौ नोंथांमोना मावनो हागोन जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुएसन पास जानाय जानांगौ दा बेखौ निसय नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानानै दङबा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना सेलारिखौबो नायना लाबानो जाबाय नै आं खोन्थाहरनो बावदोंसो नै सेलारियानो 44,900 निफ्रायसो जागायजेनखागोन बे जाहैबाय बेसिक पे दा बिनिफ्राय 1,42,000 सिम जाहैगोन जाहैबाय अब्ला नोंथांमोना सानना नायदो नै जागायजेननायनिफ्रायनो फार मान्थ नोंथांमोना सेलारिया 50,000 नि बारा नोंथांमोना मोननो हाखागोन एलावेन्स बायदिसिनाखौ दाजाबनानै आरो दा बिनिफ्राय बेलेग बेलेग लेभेलनि जोंहा साख्रि दङ जोंहा बे जाहैबाय लेभेल 6 नि साख्रि दा बिनि थाखायबो 35,000 नि बांसिननिफ्रायनो नोंथांमोननि सेलारि जागायखागोन बे बेसिक पे एलावेन्स बायदिसिना दाजाबबाथ' नोंथांमोना 50,000सो जाहैगोन नोंथांमोननि सेलारिया मास मोनसेयावनो गोबां डिपार्टमेन्टनि जोंहा बे साख्रि दङ साख्रिनि नामफोरखौ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय लेभेल 4 नि जाहैबाय बियो दा बेबायदि आरो नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानाय जानांगोन ग्रेजुएसन जानाय जानांगोन एनि ग्रेजुएसन नोंथांमोना साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा इन्जिनियारिंआनो जा जिखिनि जाया मानो नोंथांमोना ग्रेजुएसन खालामदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जायनि थाखाय जोंहा दायो टेन्टेटिभ साख्रिनि भेकेन्सिया 12,256 दा दायो जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दंथ'यो नाथायबा बे साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बारायगोन 15,000 नि बेयो बारा जाहैगोन 20,000 नि खाथियाव नैबे एसएससि CGL नि साख्रिनि भेकेन्सिया जोंहा जाहैगोन दा बेनिखायनो नोंथांमोना टार्गेटखौ लाबानो जाबाय एसएससि CGL नि थाखाय देग्लाय बोसोराव 15,000 नि बांसिन साख्रिनि भेकेन्सिया फैदों होननानै सानना लाबानो जाबाय बेथ' बारायखागोनखा बोसोरफ्रोमबो जोंहा बारायबाय थाखायोआनोसै दा बे जाहैबाय फरायनाया दा बैसोआ नोंथांमोना मिथिखाबाय 18 बोसोरनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेनिफ्राय 5 इयार्सनि जोंहा आपार एजनि जोंहा रिलेक्सेसन होनाय दंबावसो एसटि फोरनि थाखाय दा बेनिखायनो जोबोद मोजां आरो
दा बिनिफ्राय नैबिथिं नोंथांमोना नायोबा बेहाय गासिबो सेलेक्शन प्रसेसनि बागैबो खोन्थादों बेहाय डिसेबिलिटिफोरनि थाखाय माखासे क्राइटेरियाखौ बेहाय लिरना होदों माबोरै जानांगोन बेफोरखौ नोंथांमोना फरायना नायफैबानो जाबाय जायफोर नोंथांमोना डिसेबिलिटि केटेगरियाव जुदि गोलैयोबा दा फरायनाया नैबे एसिस्टेन्ट अडिट अफिसारनि थाखाय बेचलर डिग्री नोंथांमोनाव नांगोन बे होनाय दङ बेहाय डिजायरेबल क्वालिफिकेसन बेहाय सीए बिदों बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो बाखिखिनि बांसिन साख्रिनि थाखाय गासिबो साख्रिनि थाखायथ' ग्रेजुवेसन नांगौ नाथायबा माखासे नोंथांमोननिसिम मोननै मोनथामसो साख्रिनि थाखाय क्वालिफिकेसना ग्रेजुवेसनाव मेथामेटिक्स बिदों बिनिफ्राय ग्रेजुवेसनाव नोंथांमोननिसिम स्टेटिस्टिक्स थानाय मेथामेटिक्स थानाय बेबायदि बिदों आरो नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय बाखिखिनि गासिबो पस्टनि थाखाय बेचलर डिग्री माने नोंथांमोना डिग्री पास जानायानो गासिबो एप्लाइ खालामनो हाजोबगोन आरो दा बेखौ निस्सय नोंथांमोना बुजिना मोन्दों जानांगौ एप्लाइखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव होनाय लिंकआव थांनानै अनलाइन एप्लाइखौ खालामहैबानो जाबाय नोंथांमोना फ्रियावनो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेहाय माबानि एग्जाम सेन्टारनि बागै खोन्थाहरनो सानदों एग्जाम सेन्टारा जाहैबाय गुवाहाटी ओमफ्राय तेजपुर जरहाट बहा नोंथांमोना होनो गोसो नोंथांमोना गावबागावनि लकेसना बबे मोनसे नोंनि सुबिदा जागोन बेखौ नोजोर बोना नोंथांमोना सेलेक्ट खालामना होबानो जाबाय शिलंखौबो नोंथांमोना होनो हागोन दा बिनिफ्राय टियार 1 टियार 2 जोंहा एग्जामा जागोन टियार 1 आव जोंहा मा फैगोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम नैथिं खोन्थाहरनो सानदों जेरै जोंहा रिजनिं दङ 25 टा कुइसन थागोन बिनिफ्राय मार्कआ 50 माने मोनसे कुइसननि थाखाय जोंहा मोननै मार्क जेनेरेल एवारनेस माने जिकेबो फैगोन दा बेहाय 25 जोंहा कुइसन फैगोन 50टा मार्क दा बिनिफ्राय मेथ्स क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड होननानै बेखौ बुंनाय जायो 25टा जोंहा कुइसन फैगोन बिनिफ्राय मार्कआ 50 मोनसे कुइसननि थाखाय 2 मार्क्स इंलिश कम्प्रिहेनसन इंलिश ग्रामार 25टा कुइसन थागोन मार्कआ 50 दं जाहैबाय दा बे जाहैबाय टियार 1 नि रिटेन एग्जामनि सिलेबासा दा बिनि थाखाय बेसेबां सम नोंथांमोना मोनगोन बेखौबो जोंहा लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय टियार 1 आव नोंथांमोना क्वालिफाइ जायो नेगेटिभ मार्किं दङ दै 0.5 जोंहा मार्क नेगेटिभ मार्किं दङ बेखौबो मिथिना लाबानो जाबाय टियार 2 आवबो जोंहा सिलेबासा एखेयानो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बिनिफ्राय जोंहा टाइपिं टेस्टबो लानाय जागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोब्बाय नोंथांमोना डिटेइल्सै जुदि नायनो सानदोंबा नोंथांमोना माबाबानो जाबाय नैबे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायबानो जाबाय बिनि उनावसो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जादों जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेसन पास जानानै दङ नोंथांमोना नैबे SSC CGL नि थाखाय जेराव जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 12,000निबो बांसिन दङ बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लागोनखौ आङो आसा खालामनाय थाबाय एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम जाहाथे नोंथांमोननि गासिबो लोगोफ्रा एप्लाइ खालामना लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों